Welcome back my YouTube channel Simang Brahmo Vlog खुलुमबाय रायजोफोर गोजोनथाव खौरां जेरै बुंदों एरै हाबा मावनो थांगासिनो दङ जोंनि मानगोनां हाग्रामा सारा मानिनांगोन बिथांखौ मानिनांगोन बिथाङा ओरैबायदि सासे बिराद जेन्टलमेन और मान होथावथाव लिडार जाबाय जोंनि बर'नि गेजेराव मैयानि 24थि बड' गोरोबथानि प्रग्रामाव नोंथांमोना नुबाय बिथाङा जाति हारि बासियालासिनो पार्टी बासियालासिनो आफाद बासियालासिनो साफ्रोमबो बयजोंबो मिलायनानै लोगो हमनाय बयजोंबो रायलायनाय बयखौबो प्रग्रामाव लेंहरनाय रावखौबो सासेखौबो सासे पार्टिकुलार बा पार्सनेलिटी खालायै बयखौबो रायजो राजाफोरखौ लेंहरनानै जायनाखि पलिटिकेलनि माखासे एगेन्स्ट पार्टीब्लाबो बिथांमोनखौबो बिथाङा कुनु पलिटिकेल इस्यु खालायाबालानो मोनसे गोजोनथाव थासारि लाबोदों जाय रायजो राजाफ्रा जाय बिथांखौ मालाबाबो नुफेराखैमोन रायलायफेराखैमोन बिथाङा बयजोंबो लोगो हमदों बयजोंबो खुलुमजादों आरो बयजोंखौबो मान होदों बिथाङा लोगोसे मुंख्लं बिथांमोनखौबो मुंख्लं न'खरनि मानसिफोरखौबो मोनसे जायगायाव आलदा दोननानै मोनसे आरो गोजोन थासारि देखायदों फारसेथिं बिथाङा फुंनिफ्रायनो जोंनि जायनाखि बिर जोहोलावफोर जेरै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लाफानानै गोबां जाय बिथांमोनहा जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायाव जिउ बावलांदोंमोन बिथांमोनखौ फुंनिफ्रायनो बिथाङा मान सन्मान होनानै आरो आलासिफोरजोंबो बयजोंबो मान सन्मान होनानै बिथाङा जेरैबायदि प्रग्राम बानायदों जेरैबायदि बयजोंबो लोगो मोनस्लायलायदों बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनो जोबोद बाख्नायथाव मोनो बिथाङा बेबायदि सासे मोजां गिदिर लिडार जानो हानानै जोंनि बर'नि सासे दा मुंदांखा हिर' जानो हाबाय बिथाङा ओरैबायदि खोथा बुङो माने खुनु लाखोमानाय गैया खुनु दोनखोमानाय गैया क्लियार रायजो राजाफोरनि सिगाङाव मा मावगोन मा मावनो थांगासिनो दं मा मावदों मारै मावगोन बेफोरखौ क्लियार होयो बेबायदि क्लियार होबासो रायजो राजाफ्रा बुजिनो हायो मोजां मोनो अब्लाना रायजो राजाफ्राबो बिथांफोरखौ क्रेडिट होयो दा नुनो मोनबाय मैया जेनाखि मानसि गिदिरफ्रा जायखौ लेंहरो बिथांमोनाबो ओरैनो फैया माबा मोनसे होलांगोन बेखौ आसा थानानै बिथाङा क्लियारलि बुंदोंमोन आरो बे लेखायैनो जोंनि मानाव गेदेर आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो गोबां होलांनायनि खोथा बुंलांबाय दा नोंथांमोनानो मिथिखाबाय जेरैहाय लामा बानायनायनि थाखाय 1,000 कोटि आरो जों जायनाखि आनएमप्लयमेन्ट प्रब्लेम जोहोलावफोरनो रां अनसुंथाइ गैयैफोरनो रां अनसुंथाइ सेल्फ हेल्पनो होनाय बेफोरबायदि गोबां खोथाखौ जोंनि मानगोनां हेमन्त साराबो बुंलांबाय आरो लोगोसेनो नोंथांमोना नुबाय हाग्रामा सारा जायनाखि बागुरुम्बा दोहौआव पार्टिसिपेट खालायनाय गोबां मोसाखावरि बा दामखावरि बिथांमोनखौबो मान सन्मान होबाय आरो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो बेबायदि गिदिर जोंनि बड'लेण्ड डे फालिनाया जानानै थांबाय आरो बाख्नायथावा बेनो सबसे बांसिना जाहैदों कुनु बेवहाय माने गिदिर गोलाव बा जाति बंश बा पलिटिकेल पार्टी माबा मोनसे आफाद बेबायदि माबा मोनसे सोंखिलायनाय बा माबा मोनसे बुंलायलायनाय बे हाबाया जायाखै बेवहाय खालि मोनसेल' खौसेथिनिल' हाबा जादों बेनो जाहैदों जोंनि बड'लेण्डखौ डेभेलप खालायलांनांगौ आरो बड'लेण्डआव बयबो गोरोबनानै थानांगौ बेखौनो बिथाङा मैया प्रुभ खालायबाय बाहाय खुनु पलिटिकेल पार्टीखौ पार्सनेलिटी खालायाखै बा माबा मोनसे एगेन्स्ट पार्टीनि होननानै लेंहराबालानो दोनाखै बै थांनाय बोसोराव 5 बोसोराव जेरैहायनाखि बिथांमोना बिटिआर डे फालिनायावब्लाबो पलिटिकेल पार्टी लानानै बा जाति बंश लानानै बिथांमोना सोरखौबा लेंहरनाय सोरखौबा लेंहरै बायदि खालायदोंमोन नाथाय हाग्रामा सारनि बे दैदेननायावहाय बेबायदि गाज्रि हाबा जायाखै बिथाङा जेरै बुंदों बिदिसो मावदों
लिडारफ्रा बिदिसो जानांगौ जेरै बुंनाय ओरै मावनाय मानिनांगोन हाग्रामा सारखौ मानिनांगोन बेबायदि सानै साथामसो जोंनाव आरो लिडार उजिबावोब्ला आरो जोंनि बड'लेण्डआ आरो साबसिनबाव डेभेलप जागोन गोजोननाय फैगोन गावजों गाव अनलायनाय फैगोन अनलायनाय गोजोननाय गावजों गाव मोजां मोनलायनाय खौसेथि जाब्लासो मोनफ्रोमबो साइडनिफ्राय डेभेलप जायो जाखाङो न'खरावनो हमना ला नोङो न'खराव दावराव दावसि जायोब्ला न'खरा मारै गोरोबलाङो नाथाय बे न'खरावनो ज' गोरोबलायनानै थायोब्ला अनलायलायोब्ला बेसेबां दावगायो बिब्दिनो आसा खालायो जोंनि बड'लेण्डआबो दा मोनफ्रोमबो पार्टिफ्राबो मोनफ्रोमबो आफादफ्राबो ज' जानानै हाग्रामा सारखौ मदद होनानै रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ फुलफिल खालायनो आरो मोनफ्रोमबो जायगाखौ डेभेलप खालायनो हाथों बिनि थाखाय आं हाग्रामा सारखौ आरोबाव गोसो गोरबोनिफ्राय साबायखर हरनानै मैयानि जेनाखि 24 इयार्स बड'लेण्ड गोरोबथा 10 फेब्रुवारि बिनि जेनाखि मावफुंनाय हाबाफारि लादों मावफुंलांदों बेखौ जोबोद गोसो सिंनिफ्राय साबायखर हरनानै बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार साबस्क्राइब लाइक खालायदो आरो हाग्रामा सारखौ अराय मदद होनानै जोंनि बड'लेण्डखौ बड'लेण्ड सनाखौ गोजौनिफ्राय गोजौ थांनायाव मदद होदो।